ai malah भुमिकाखौ एन्टारटेनमेन्टआ गदाय लानोसैनो नांलानो आंखौ खोथा बुंबाय आयो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायना लाग्रोबाय भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव ओरैबायदि दामाका भिडिअ लानानै फैदों आङो दिनै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअ फुटेजखौ नायनानै लाग्रोदो आरोना सामफ्रामबो हिनजाव गोदानल' दावराव सामफ्रामबो हिनजाव गोदानल' दावराव बे न'आव थाया आङो हा लाफाय भुमिकाखौनो बैथालि बाजारियाखौ लाफाय बेखौ गुन्दि बाजारिखौ बे हिनजावखौ लांफिननो हागोन गुन्दि बाजारिसो बियो लाबोनो हाफिनाबासो अब्ला नोंथांमोन बयबो भिडिअ फुटेजखौ नुबाय बे भिडिअ फुटेजनि सायावनो आं फंनैसोल' बुंनो सानदों लोगोफोर भाइराल जाबाय गोरोन्थियाव जाबाय गोरोन्थिया बयहाबो जाखायो नंगौना नङा लोगोफोर ना मानसि हिसाबै गोरोन्थिया बयहाबो थायो नाथाय ससियेल मिडियायाव ओरैबायदि दावराव जागासिनो दं आरोना बेखौ लानानैनो माखासे इउटुबारफ्रा बिराद नैबे बारावहाय रोङैयाबो रोंदों बानायफेरै मानसिफ्राबो बानायदों अब्ला बेनिनो नै नोंथांमोन जेनाखि दा भिडिअ नुनाय बिथांमोननि सायाव डाइरेक्टलि माबोरै बेफोरबायदि भिडिअ बानायनो हाखो माबोरै शर्ट भिडिअ बानायनो हाखो मा मोखां लानानै मा साहस लानानै लाजिनो सोलोंब्रा एसे नोंथांमोनखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाया अनसाया नङा अनसायदों जेरैबायदि नोंथांमोना भिडिअ बानायनानै अनसायजादोंमोन बैफोरबायदि भिडिअआवनो नोंथांमोनखौ मोजां नुयो मा गोदान कन्टेन्ट सोलोंबाय नामा नोंथांमोननि भिडिअखौ आंबो नायोमोन आंबो सासे साबस्क्राइबारमोन दिनै बे भिडिअखौ नुनाय लोगो लोगो आं नोंथांमोनखौ आनसाबस्क्राइब खालामनानै लानाय जाबाय मिथिबाय मानि थाखाय मालायनि जिउजों इसिबां गेलेनो गोसो दं आरोना नोंसोरहा नोंसिनि गोसोखौ इसिबां मानि गाज्रि होननानै आं सानाखैमोन दा नोंथांमोना जेनाखि भिडिअ बानायदों बे भिडिअनि सायाव नोंथांमोना निमाहा बिफिननांगौ नोंथांमोना निमाहा बिहरनांगौ एन्टारटेनमेन्टनिसिम आरो भुमिका मोननिसिम नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि भिडिअ बानायबाय था दे बिदिनो नोंथांमोनखौबो बिदि रस्टिं बानायनो माबा बानायनो समायसै गाबोन नोंसिनिबो फाला फैनो हागौ आरो नोंहाबो फिसाजो सानै दं नोंनि फिसाफोरनि इयुन संसाराव बेफोरबायदि जायोब्ला सोरबा सासे भिडिअ बानायोब्ला नोमा नोम्फा फोरोंखादों बायदिसिना रावै सोंखारियोब्ला डाइरेक्ट नाम लानानै नोंसोरखौ बुङोब्ला अब्ला नोंसोरो मा दुखु मोनगोन ना मोना गोख्रैनो निमाहा बिनांगौ बिनाय बियो नोंसिनि खोथासै खिन्थु बियोब्ला मोजां मालायखौ आरो नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि भिडिअ दालाबो नोंथांमोना जे भिडिअखौ बानायबाय दं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय था गावनि माबाखौहाय मान सन्मानखौ खोमानानै लानो दासान आं बारा बुंला आं दा एसे उसुबिदायाव दङ भिडिअबो बानायनो सानाखैमोन आङो नाथाय आं थानो हायाखै मानि थाखाय थानो हायाखै होनोब्ला जोंनि माखासे मानसिफ्रा मालायनि जिउजों गेलेनो बिराद मोजां मोनग्रा गोबां इउटुबारफोर दं थानो हायैलाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय गाज्रि मोनो ना मा मोनो बे नोंसिनि खोथा आंनि बुंनांगौखौ आं बुंबाय आं मोजां मोनाखै आरो नोंसिनि जेनाखि चेनेल बेखौ आं दिनै आनसाबस्क्राइब खालामनानै लानाय जाबाय नोंथांमोना निमाहा बियागौ मानि आइ एम नट साबस्क्राइब अब्ला एसेनोसै बर' रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन बाय